हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव मोनसे गोदान भिडिअजों बरायबावबाय। दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों जोंनि बर'नि सासे जाखांफुनाय भेरि फेमास आरो भेरि टेलेन्टेड एक्टर धोरोम खुंगुर स्वर्गियारिनि सोमोन्दै। बिथाङा दिनैसिम मोनबेसे मिउजिक भिडिअसफोराव फाव खालामबोखो बेफोरनि सोमोन्दै फोरमायगोन। नोंथांमोनहा भिडिअखौ स्किप खालामाजासे मोजाङै नायलांब्लानो जाबाय। थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। बिथांनि आबुं मुङानो जादों धोरोम खुंगुर स्वर्गियारी। बिथाङा सासे मडेल, एक्टर आरो आर्किटेक्ट आरो बिथाङा बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय आरो बिथांनि बार्थ प्लेसआ जादों देवलकुसि। बिथाङा प्राइमारि एजुकेशनखौ रङिया आन्चलिक बाथौ मिशनाव बर' मिडियामाव खालामो आरो बेनि उनाव केबि देवलकुसि एचएस स्कुलाव स्कुलिंखौ खालामो। बेनि उनाव बिथाङा साइन्सआव रङिया सिम्बायसिस एकाडेमियाव एचएसखौ खालामो। बेनि उनाव बिथाङा 2016आव मडेलिंखौ स्टार्ट खालामो आरो 2018 मायथाइयाव बिथाङा मिस्टार ग्ल'मेल टाइटेल मोननो हायो। बिथांनि मिउजिक भिडिअसफोरा जादों फारियै सना। बे मिउजिक भिडिअआ 2018 मायथाइयाव रिलिज जायो आरो बे मिउजिक भिडिअनि क'-एक्ट्रेसआ जादों संगिना ब्रह्म। बेनि उनाव सिरियै बे मिउजिक भिडिअआ 2019 मायथाइयाव रिलिज जायो धीराज प्रडाक्शननि आन्डाराव आरो बे मिउजिक भिडिअनि क'-एक्ट्रेसआ जादों ग्रेसि ब्रह्म। बेनि उनाव बिथांनि नोंखौ लाना मिउजिक भिडिअआ आर सानजारां एन्टारटेनमेन्ट प्रडाक्शननि आन्डाराव 2019 मायथाइयाव रिलिज जायो आरो बे मिउजिक भिडिअनि क'-एक्ट्रेसआ जादों हेलिना दैमारि। आरो बेनि उनाव बिथांनि हेलेवगां हाजोनि मिउजिक भिडिअआ 2020 मायथाइयाव रिलिज जायो आरो बे मिउजिक भिडिअनि क'-एक्ट्रेसआ जादों फौजि बसुमतारी। रथ' रथ' बबाव थांनो लाजिस्लु लाजिनानै बिखानि सादोरखौ उरायहोनानै